गोदान गोसो होलांबाय दा आइ आफाबो जाहैबाय जोंहा लाव गथ'नि ब्रेहलैखौ फुलस्रि गथ'या बिमा बैसो मथि बिमानि बिफा हान्थ खरायनो बुंदों गावनि फिसा आगोलनि थाखाय दिनै गोसो गोथारैनो नै जेरैखि मुखि मानिदोंमोन दिनै दा फाथैयाबो गोसो बायदियै लावखार आफादनि खावलायनाय बायदियै फुजा होफैबाय हाबाफारिखौ गाहामै गाहाम जाफुंहोफैबाय बेखायनो नोंथांमोननिसिमबो लावखार आफादनि जै होनायाव बयबो बाहागो लायो।